फैयाखै थांनोबोला दारागाव हाजोआव फैयाखै थांनोबोला सकि हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै गुमा समायना हांनाय जाद्लाहैदिनि बोथोरा गरम आगै बोथोरा गरम बोथोरा गरम आगै बोथोरा गरम दारागावनि दै बाज्रुमाव दुगैहै। दानिया फैदो मिस्टार जनि। मा? हाय आंथ' नोंखौ लिंहरनो नागिराखैमोन जनि लिभारखौसो लिंहरनो नागिरदोंमोन ना। जेबो नङा आंजों मोसा। हाय मोसाना दे दामना हो।